लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरो खेनसे बरायबावबाय थ' आङो दिनै दखानाव दङ दखानाव आङो आनारकुलि बानायनानै नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट बा आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय नैबे जाबाय सुजि फार्स्टआवनो आनारकुलि बानायनो थाखाय सुजिखौ एवनानै लाग्रोनांगौ थ' होमबा बोरै बानायो नोंथांमोना नायफालांबाय थादो थ' लोगोफोर आनारकुलि बानायनो थाखाय दखानाव डाइस दंखायो बे डाइसजोंनो आनारकुलिखौ बानायो आरो थ' मैदासो बे मैदाखौ लाबाय बेयाव होबाय होनानै दै एसे होबाय जाहाथे गावैनि बेनि उनाव सुजि एवनायखौ सामससे थोआ बायदिबा होबावदो एसे बेखौ खबजबदो आरोना बेखौ खबजोबनानै नैबेखौ ओरै बोखाबानो जाबाय जोंनाव मरिला फैगोन टेन टेन आनारकुलि जाबायना बे मोनखांबाय गासिबो प्रसेसखौ नुजोबबाय नोंथांमोना